फेस्टिभेलाव फैदों नालाय जोंना अरुणाचल आरो आसाम बर्डाराव ओमफ्राय आं नै दा गारियाव गाखोनायनिफ्राय सिगाङावनो लाबाय आरोना जों हाबबाय ओमफ्राय राजकट आरो इटानगर सेरनि बे राजकट थिनालि माबानिफ्राय जों हाबबोबाय आरो दायो ओमफ्राय दा जोङो ससे थांगासिनो दङ ओमफ्राय बे थांनानै जोङो दा मोनहैथ'वाखै आरोना थांबाय थानायखौ आङो रायजोफोरनो लोगोफोरनो आङो देखायलांबाय थानोसै आरोना जा हायो रायजोफोरा जुदि आंनि लोगोफोरा आंनि फ्रेन्डफ्रा मोजां मोनोबा ना भिडिअखौ नायलांबाय थादो नायनाय फावैनो जुदि हायोब्ला जुदि लाइक खालामदो शेयार खालामना होदो फैयै फैयै जों ससे फैबाय आरोना राजकटनिफ्राय दायो मोनसिगोन नै मेला मोनहांबाय नै मेला जायगाखौ जोङो जानाय जायगाखौ फेस्टिभेल बर्डार फेस्टिभेल जायगाखौ जों मोनफैहांबाय नै जों गारिखौ दोननानै एसे उन साइडजों हाबसै आरोना ना दा उन साइडजों हाबफैबाय नै लोगोफ्रा नै बेयावनो दङ नै जों साबा बिसोर सानै साथाम साब्रै दा आंजों साबा जायो आरोना दायो गारिखौ दोनबाय उन साइडजों हाबबाय जों मेन गेटजों हाबासै आरोना मेन गेटजों हाबनाय जायासै दा नै जों हाबनाय जाबाय नै लागाव नै जोंना बर्डार फेस्टिभेल नै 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 ब्र'आ नै ब्र' नै नै जोंना नै बेबो ब्र' ओरैबो ब्र' नै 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 हाय बुं नै ब्र' नै हाय बुं थांगासिनो दं दायो उननि गेटजों हाबबाय आरोना मेन गेटजों हाबनाय जायासै नै बा नै उननि गेटजों हाबनाय जाहैबाय दा थांगासिनो दङ मोनहैथ'वाखै मेन जायगायावनो दंखायो नालाय मेन जायगायाव मोनहैथ'वाखै आरो जेनेबा ओमफ्राय लोगोफोरनो आं देखायबाय थानोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नै बेयावबो मिउजिक माबा जायोमोन ना सं माबायोमोन दायो गैथ'आ आरोना गाबोन डिजेआ दिनै गैया जाहैदों डिजेआ गाबोन जागोन आरोना दिनै डिजे जाया जाहैदों माने मेला जादों ओमफ्राय दिनै एसे डिजे गैयैखाय मानसिया खम जादों आरो ओमफ्राय होमबाबो जों फैबाय आरोना लोगोफोरजों ओमफ्राय जा हायो आं एसे जोंनि बे हलंगि बर्डारखौ आं देखायना लानोसै नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय देखायनायथ' देखायगासिनो दं आं ससे एसेबाबो देखायग्रा फैलाफोर नालाय दिनै मानसिया खम जादों मानो होनबा डिजे गैया नालाय डिजे गैयाबा खम जायो जाहैदों मानसिया माने मेला सेला बायसा दंजोबो ना गासिबो बेयाव मेला सेला जाजोबदों ओमफ्राय डिजे गैयैखाय मानसिया खम जादों जाहैदों आरोना ओमफ्राय डिजेआ गाबोन जागोन जाहैनो ओमफ्राय जों दिनै फैबाय एबा फैनाय जाहैबाय दा ओमफ्राय गैया मानसिफोरखौ खम नुबाय आरो मेलायालाय जादों ओमफ्राय आं एसे देखायना होनोसै होनबाबो रायजोफोरनो ओमफ्राय सोरबाफोर जुदि मिथियाखैबा फैबानो जाबाय हलंगि अरुणाचल बर्डार खाथियाव इटानगर खाथियाव जायो बेयो जोंनि बर्डार फेस्टिभेल होनना बुङो आरोना बेखौ गाखोबाय आरोना नैबेयावबो सासे गाखोबाय आं नैबेयाव गाखोबाय आरोना सालायग्रा बाइकआव एसे गाखोबाय आं माने बेयाव माने बरफखौ गैया जेनेबा ना ओमफ्राय आं ससे सालायबाय ना बेयाव ससे सालायबाय ओमफ्राय जेनेबा आं ससे गाखोबाय ओमफ्राय गाखोनानै आं भिडिअखौनो सासे लोगोआ सालायनानै ना सासे लोगोआ सालायबाय आरोना साथाम गाखोबावगासिनो आरो जोंना पानि दे हेलौ सालायबायना थांबाय बियो सालायहैबाय आरोना बिसोरो बिराद बरिया बरफआव सालायग्रा माने बिदिनो बेरायसै जायगाखौ मोनो बिदिनो बर्डार फेस्टिभेल बिदिनो नायसै आरोना बिदिनो नागिरना जायो जोंना बर'आ सालायग्रा नै बर'आ मावबाय जोंना नै बर'आनो बर'आ लागायबाय जोंना नै लायाव खाराना नै जोंना खेबसेखौनो हिनजावल' बेयाव खारबाय नै आं दा ओमफ्राय नायलांबाय भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना ओमफ्राय आं देखायलांबाय थानोसै नै जों थांगोन जायगायावनो ओमफ्राय आं देखायबाय थागोन आरोना
जाबाय माने लोंनायाथ' बेयाव मोनखाया नालाय डिजेआव मोनो ओमफ्राय दसे जानानै दा जों थांसिगोन आरोना ओमफ्राय थांनायखौ एसे देखायबाय ओमफ्राय डिजेआव दसे जों रंजाबाय ओमफ्राय जों थांसिगोन आरोना लोगोफोर